दिनै सोरबा गादि लबि होन मायबा होन बिथांमोननि खोथाफ्रा जोंनियाव नांस'आ। जिउ थाजासिम देहायाव सक्ति थाजासिम हारिनि थाखाय मावलांगोन। बेबायदि बायदिसिना बे बुंग्रा मानसिफ्रा फैगोन आरो थांगोन। बयखौबो जाय हेंथा हान्जाफ्रा बायदिसिना बुङो, जोंसो मिथिगौ हारिनि थाखाय जों माबायदि थांखि लादों, माबायदि मावबोदों आरो रायजो राजाफ्रा फोथायो। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों थानायाव सोमावसारबोदों। बिनिफ्राय फैना राजखान्थियाव थांनाय 5 बोसोराव नुदों जे जों बोरैहाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ जों मोजां खालामदों, कलेजखौ जेरैबायदि जों मोजां खालामदों, सुपार 50 बानायदों, गोबां मोजां मोजां खामानि IAS ACS बरननायनि थाखाय खामानि मावदों, बर' राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावदों। बे गासैखौबो रायजो राजाफ्रा नुखादों। दा नंखायनो दिनै सोरबा गादि लबि होन मायबा होन बिथांमोननि खोथाफ्रा जोंनियाव नांस'आ। जिउ थाजासिम देहायाव सक्ति थाजासिम हारिनि थाखाय मावलांगोन। बेबायदि बायदिसिना बे बुंग्रा मानसिफ्रा फैगोन आरो थांगोन। बिथांमोना बायदिसिना सोंखारिगोन, बुखिगोन, बिथांमोननि खामानिया बेल', बिनिख्रुइ आरो बारा जेबो गैया। जोंहा जाबाय सोरजिनांगौ, दानांगौ, जौगाहोनांगौ।